Ayo video labi thalali ang foto sapinsai मेल्ला खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायग्रोनाय थालायबाय आरोना ओमफ्राय आं दिनै ओंखारदो तामुलपुर थांनो नागिरदों आरोना जोंहा आनैया न'आव फैना दंफैयोमोन नालाय आनैखौ दोनै थांनो नागिरदों आरोना दा हरावसो आबैया खोन्थाहरदो ओमफ्राय दा दोनै थांनो नागिरदों ओमफ्राय आं ओंखारलायबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोहोलावफुरि पार्कआ खाथिना आंनियाव थांनो लिंनो नागिरगोन आरोना थाङो ना थाङा ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों नोंसोर थुफाबाय थाबानो जाबाय आं जि देखायनो हायो बेखौ देखायलांगोन थुदो ना मा होनो नोंसोर फैथ'वाखै आरोना दा फैबाथाय थांसिगोन आरोना खेबसेनो ओमफ्राय आं भिडिअखौ बानायना दोनखाबाय दाख्लैनाबो साउन्ड जायाखै दा जागोन जाया मिथिया आरोना नायनायनि गोरोंनांसिगोन आङो दा दसे थाना थांसै दे दा मादैलानि न' मोनग्रोबाय आरोना मादैलानाव हाबलांग्रोनोसै बेनि उनावसो आनैलानाव थांगोन आरोना जों बेनो जोंहा मादैलानि न'आ न'आवनो थाबाय थादो दादाया ओमफ्राय आं भिडिअखौ लाबाय थायासै दा आनैलानियाव थांनो होननानै ओंखारफिनलायबाय आरो जोङो दाखालि गोबां बायो आंखौ लिंहरगासिनो ओमफ्राय गावहानाव बेसे संबाय आब' फाय जानाव होननानै दाखालिबो ओमफ्राय आङो दाखालि सानदेयाव थांगोन होनना सानदोंमोन ओमफ्राय जों थांबायना बे माखासेयाव बेखौ खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय एबार सानदेयाव फाय जारलाय दाखालि फैनायला होननाय सिद्धाथा थांदो इयाव हाग्रा जोहोलावफुरि पार्क मोनबाय आरो ओमफ्राय दा जों आनैलानाव थांना फैनानै जाफैगोन आरोना फैनायावसो अबेखिजा गेटआ पार्क मोनबाय खावसेखौ अबेखिजा फैया जि मोजां बारजुमना दंना दा बायदि सिजोनाव मार बारखायो खेबा दा जि मोजां फैदोआनो मानसिफोर माखासे दं फैबायानो थायो खोना ओइथिंजाय फैदो मार फैदो दरं सादोब थांजागौमोन दानि जों बिथिं थाङोना बिथिंथ' लाना इथिंसो थांबाय जों फैया गारि थाङो सिदा ओरै स्कुलजों अ ओइ खिजा गेदा गामि मोनहैखायो डाइरेक्ट मोनाफैसिगोना सान्दुं गैयाबा मोजां जाबावसो फट'आ लामानो इनोखाबा होनलायनानै स्कुटिजों खिन्थु सानजोब्बायलायो गथ'नि बिमाया गैयाव थाइलाबायनाया गावा गाखोग्रायासो खस्थ' मोनो गाखोग्रायासो खस्थ' मोनो थायो स्कुटिया बेसपा नालाय हमनानै मोजां जानो बिथिंबो थाङोना ओरैबो आथिं थाङो थांबाव गारलांसै दे नै आनैलानि न' मोनफैबाय मिथिया आं गैयावसो ज'
deh. Ai bắt thao với nào mà dạo. Miren mà bớt sao vậy. Phải những cái nô khó khăn chị. Lại bật quạt. Ijang mal mazang kak. Sebab ada buza baru. Sana mazang sarjada siswa. Kuzo mar stylish terndena. Kacau mondel dong malai. Mudah pula masak sekarang itu. Ikiza engkau yang kamu jaga dulu na. Oh, ikhlas sih guar nukhada man. Habe yau, nikisa habe. Belek nudu man lay. Nuasi dah kena sih yau. Plaster apa? Sandung थानायावनो थांनांगोन थाब दा माबा जाबाय 2:24 माबा जासिगोन आरायथा नोंनि सिखोना मारै ना आनैनि थुगै खाला नाया आनैयासो लाखाबाय सारसोनानै दोनफिनसै आं नै आनैनि थुमा ओंखाम जाहैनोसै हरखौ सारसोना दोननोसै आं जोंनि हाबानि बुथुआ ओंखाम जाखांबाय थांनोसै नै मैगं खादो दानियाबा मालाय बियो मासे गिदिर गिदिरखा बे आरो कालारानो बेलेगसो गांसेयानो जाखायोना गांसे गांनैयानो जाखायो इमान गिदिर गिदिर खानाया जोंलायदोलै खालामगासिनो नै सोरखौ मादैखौ फैबाय आनैनि आखुफोरा फिसाफोरा आंना फुङाव दंलै Mama. Kemana kita lagi dong? Mama kena. Kemana ke video? Siapa? Mama apa nak beli lagi? Belum coba dah lah hello. Belum, itu lah. Ni mai lang ni ya. Ơi dầu lấy má ba sao thân mình lấy xíu. Tata. Hang malah
नायालाय आरो खनसे फैबावगोन दंबावो दे मोनबावगोन सान्दुं मानो लिपस्टिक सोर' आं फुनखांबायानो आं बारा फुनाथ' आंबो बासोगारो मानसिफोर बिदिनो बाहाय दंबावो दे सान्दुं एसे खाथियावनो दोनलै ओइ खन्द'आव माबा फानलाय दख'ना itu बोरै ओंखारलांगोन नोंसोरखौनो लाबाय थानोसै आं दादाया रोखोम नांगोनसो दा आंनो माथो अबेबा टिकेट दानो माबानाय ओइयाव दंखायो गथ'फोरनिया 10 थाखा आं 12 बोसोरल' होनगोन दे टिकेट लादों नै बिदिनो खौनो आरोना जि गुवारखाना Này mà lại mà bà lên 5 cái lần लाजायो लानांगौ नामा हर नोंसोरनि मबाइलसो लानि आंना बारा मोजां मारिया मोजां ना केमेराया सान्दुंआ एसे थि जाबाय मोजां जागोन एसे जागोन खोनानो इयो कैमरामैन जल्दी फोकस करो नहीं यो रोफा दादा हर ओयाव ज' नानै लानांगौ दे थाइथां ओमफ्राय नोंथिंबो लागोन जि आराम ओंखारो मारै नायनानै बहा गोसोम नुदो ना बेखौसो सेलफि र' भिडिअ होयो प्लिज डोन्ट प्लाग द फ्लावार अननानै बिबारखौ खानो नाङा आं बिदि जायगा मोनबा थांनोनो बाखागोन आरो आयु भिडिअ लाबाय थालालै आं फट' साफायनोसै मेल्ला खिबो दंबावोसो माखासे फै खि थांलायनोसै थाब फैबासो गिदिंजोबनो हायोलै ना मोनाबाय थांसै ओं दा इ समावनो मोजां आरो याव दानो मानसिखा
हानायावसो मोजां जायो खाथिनिखोना बाहाय गारि माबा लाना फैदो दा गरम मोनलायबाय गालांबालायनाय जायखौबा बिबार बारिबा गाव गावबा न'आवबो गायनानै लाना आरो खावसे जायगा थाबा न'फोरनिखौ आरो सानद्रायनो मोना इयो आरो गिदिर जायगा जाहैबाय ना थांला ओंखारला हो अ लायथां बाजार जादों माइकि बाजार लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरोना मोनालायलांबाय हरनि 7टा जाफैलायलांदों न'आव फैनायाव बेयावबो गोबाव बेरायनायानो जाखायासै ओरैनो दसे हाबनानै फैबाय आरोना थांनाय नायनानै फैबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय